गुवाहाटी नलपारा तुलसिगुरियाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामा सुवार लाहैदों। थांनाय 31 जानुवारि 2022 अक्ट'आव गुवाहाटी नलपारायाव ट्राइबेल नखरफोरखौ आसाम सोरखारनि हाग्रा बिफान पुलिस मिलिटारि लानानै 50 नखरफोरखौ बुफाय बुसि खालामनानै सिलिंखार खालामनायखौ सुलाद लाहैदों UTOआ। दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम हानजाया गुवाहाटी नलपारानि गासै सिलिंखार जानांनाय नखरफोरखौ लानानै बर' आरो गासै ट्राइबेल हारिनि हानि मोनथाय आरो थामोनथाखौ सोरखारा सुफुंनांगौनि दाबिजों खौरां मेल लिंथुमदों। बिथांमोननि गासै मोननो गोनां दाबिफोरखौ आसाम सोरखारा गनायाब्ला आयेननि राहा लानानै नांगोन आरो जुजिगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। खुलुमबाय। गिबियावहाय आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै बयनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावग्रोयो। दिनैहाय जोङो बे नलपारा तुलसिगुरियावहाय खननैसो फैनाया बिनि फैनायनि खारना जाहैदों माने नोंथांमोना पेपार कागजावबो मिथिखायो। थांनाय 31 जानुवारि खालि जेनाखि बे ओनसोलावहाय आसाम सरकारनिफ्राय आसाम पुलिस फरेस्ट डिपार्टमेन्टनि ओमफ्राय आर्मिफोर फैनानैहाय जोंनि बेवहाय थानाय बर' सुबुं 51टा फेमिलि 51 फेमिलि बिसोरनि न' बांखौहाय फैनानैहाय बुख्रुब सुख्रुब खालामनानै गालांदों। आरो माने जोङो बे बिथांमोनजों रायज्लायना मिथिदों माने बे फैनायनि सिगां जेबो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिसबो हराखै। बिसोर हरखाबै फैनानै बे घटनाखौ मावनानै थांदों आरो। ओमफ्राय बेवहाय मोनसे खोथा जाहैबाय जोबोद आसरित। बे खाथि खाला बर' नङि सुबुंफोरबो थायो। बिथांमोननि न'खौ जेबो खालामलाङाखै, नाथाय बिसोर सायख' जोंनि बे बर' बिदा फंबायनि न'फोरखौल' बुफायलांनानै गालांदों। दा बेफोरनि थाखाय जोङो दिनैजों खननै जासिगोन माने बे घटनानि सायावहाय जों UTOआ एसे सिरियासै लादों। मानोना थांनाय फेब्रुवारि मासाव मोनसे इन्टारनेशनेल मिटिङावहाय UTOनि जानानै आङो एटेन्ड खालामदोंमोन। ओमफ्राय बेवहाय आङो नैबे नलपारानि घटनाखौहाय मेनसन खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय बे मेनसन खालामनायावहाय माने बे मिटिङा मोनसे UNOनि मोनसे ब्रान्स मिटिंमोन आरो। ओमफ्राय बेवहाय मिटिं प्लास ट्रेनिंमोन बियो। ओमफ्राय बेवहाय आंबो दंफायोमोन। ओमफ्राय बेवहाय आङो बे नलपारानि घटनाखौहाय मेनसन खालामदों। बे मेनसन खालामनायखौहाय खोनानानैहाय बिनि घटनाखौहाय डिटेल्स खोन्थानायावहाय इन्टारनेशनेल कमिउनिटिया दुखु फोरमायदों। लोगोसे माबा मोनसे मदद होनो हागोन नामा होननानैहाय आंनिसिम फोरमायदों। माने बे रिलिफ माउन्ट जा मा जा दा माबायदि मा सहायखौहाय हरगोन बेखौ जों बुंनो हाथ'वा। नाथाय माबा मोनसे मददखौ बिसोरो हरनो नागिरदों। आरो बे हिसाबै जोङो थांनाय बाराव खनसे फैबाय आरो दिनैबो खनसे जोङो फैनानै बे सार्भे बादि जोङो फैदों। दा लोगोसे जोङो आसाम सरकारनिसिम मोनसे बुंनायखौ बुंगोन दिनै बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि दारै। मानोना जोङो UTOआ आसामनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय जोङो केस गेलेनानै दं। आरो बे केसावहाय जों अलरेडि इन्टारिम अर्डारबो मोनबाय। बे दाल' नङा 2019 9 डिसेम्बरावनो बेखौ जोङो मोनदों। नाथाय दिनैसिम बिसोरो बेखौ कारज'करि खालामाखै। ओमफ्राय जों बिनि सायावबो बेखौ कुइसनखौ सोंगोन माला समावहाय बिथांमोना बे बेल्ट ब्लकनिफ्राय जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचार बिसोरखौ इभिक्सन खालामगोन। आरो लोगोसे जोङो बेखौनो हास्थायनो लुबैयो मा ग्राउन्डआव मा खेथ्रआवहाय जोंनि बे बर' सुबुं 51 घरखौहाय माब्रै बिसोरो फैना होखारफैखो। जुदि बिसोरो बुङोब्ला फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि आन्दाराव बिसोर जुदि होखारदोंब्ला जुदि बर'फोरखौ बे आयेनाव होखारोब्ला मानो बे गुबुन माहारिखौ होखाराखै? मानोना बे फरेस्ट राइट एक्ट मथे नन ट्राइबेलफ्रा बिसोरो 75 बोसोर थानायनि प्रुफ होनांगोन अब्लासो बिसोरो बे हायाव फरेस्टनि हायाव थानो मोनो।
आरो जों एसटिफ्रा जोङो बे हाया जोंनिखा आरो बेवहाय जोङो जेरावबो थानो हायो जोङो एसटिल' नङा जोङो भुमिपुत्र जोङो आर्लि सेटेलार होनना बुङो थागिबि होनना बुङो जों बर' हारिया बे माबायाव आसामनि थागिबि होननानै बयबो बुङो हिस्ट्रियानफ्राबो बुङो आरो बे जोंहा प्रुफबो दङ लोगोसे आरो मोनसे खोथाखौ जोङो बेवहाय मेनसन खालामनो गोसो बेनो जाहैबाय इउनाइटेड नेशन डिक्लेरेशन इन्डिजिनियास पिपल राइट होननाय बे संगठननिफ्राय बिसोरनि आर्टिकेल 10आव लिरनाय दङ माने इन्डिजिनियास पिपल जायानाखि भुमिपुत्र थागिबि बिसोर जेराव थायो बेयावनो बिसोरनि हा जायो आरो बिनिफ्राय रावबो बाय फर्सैहाय बिसोरखौ होखारनो हाया नैबे माबाखौहाय आर्टिकेल 10आ बेखौहाय बुङो UN ड्रिफ्टनि आर्टिकेल 10 दा बिदि आयेन थासेयावबो फरेस्ट राइट एक्ट थासेयावबो ट्राइबेल बेन एन्ड ब्लक 1886नि आसाम लेन्ड एन्ड रेगुलेटिं एक्ट थासेयावबो दिनै मानो जोंनि बर' हारिखौ बिदि आलाय सिलाय खालामखो बे माने जोंनि कुइसन आरो जोङो मेमरेन्डामफोरखौबो होबाय आरो होबावगोन लोगोसे जेरैबो जायाब्ला जोङो आयेन प्रसेसआवहाय बेखौहाय जोङो नांनो आयेननि दारै जोङो बेखौहाय नांनो जोङो माने रेडि जाबाय आरो अराय सम जोङो बेबायदि ट्राइबेलफोर नासयजानाय बर'ल' नङा जोङो कार्बियानो जा हाजंआनो जा राभानो जा जायफ्रानाखि नासयजायो बिसोरजों जोङो सब समय गसंथागोन आरो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि गुदि थांखियानो बेनो बुंनांगौआ बिसोरनोसै हामबायसै